खुलुमबाय, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। बे समाव आङो दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। खन्थाइखौ लिरदों जनाराम रामसियारि बिथाङा। खन्थाइनि मुङानो जाबाय जिउ गैयै सह'। जिउ गैयै सह'। गोसोआ सानो, थासारिया थिनो, हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो, हारिनि अलखद समाव रैखा खालामनो, उदांस्रिनि थाखाय दावहा नांनो। नाथाय जिउ गैयै आंनि सह', ना रोंगौथियानो बुंजासे, साननाया आंनि सिमांसे, नाजानाया आंनि फैमालनि फारसे। जिउ गैयै सह'फोर बायदि आंनि थांखि, मिथिया दिन्थिनो सानदों मानि बिदिन्थि, इयुनाव जाहैगोन ना सान्थि। ना भुगिनांहैगोन अरायबो असान्थि। जिउ गैयै सह'खौ लाना बोरै आं ओंखारनो दावहाथिलियाव, मिथिया गोसोआ आंनि फोरमायनो सानदों जिउनि मा ओंथि। ना थाहैनो होगोन आंनि गोथै सोलेरखौ मुंख्लंनिसो थिलियाव। खन्थाइ आवरायनाया बेखिनियानोसै। गोजोन्थों। जुदि नोंथांमोना आंनि बेबादि खन्थाइ आवरायनायखौ मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै होबानो जाबाय। लोगोसे नोंथांमोननि गावनि सुजुनाय खन्थाइफोरखौ बेबादि आवरायहोनो गोसो जादोंब्ला आंनि WhatsApp नाम्बाराव नोंथांनि खन्थाइखौ दैथायहरनो हागोन। गोजोन्थों।